खुलुमबाय फरायसाफोर आरो लोगोफोर दायो फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे भिडिअआवहाय बरायनाय जाबाय स्क्रिनाव नोंसोर कुइसन पेपार नुनो मोन्दों दाखालिबावसो जालांनाय जोंहा ADRE नि ग्रेजुवेट लेभेलनि कुइसन पेपार बियो आरो दिनैनि भिडिअआवहाय बे पेपारनिनो माखासे सोंलुफोरखौ सल्भ खालामनो सानदों पेपारखौ आं एसे मोजाङै नायबाय एमरायनो एसे गोब्राब फैदों थ' जिखिना कुइसनखौ आं सल्भ खालामनो हायोमोन बा हाथावथाव मोन्दों आङो नायनाय लोगो लोगोनो बेखौनो आङो भिडिअ बानायनो सानदों आसा खालामो बेफोरो नोंसोरनि बुजिनायाव हेफाजाब जागोन आरो लोगोफोरनि फारसे नोंसोर शेयार खालामनानै होगोन आरो सोरबाफोर जुदि अलरेडि हाखायोब्ला थ' कंग्रेचुलेसन थेवब्लाबो नायगोन होनना मिजिंथिबाय अके बेनि गेजेरावनो गोरोन्थिबो जागोन हाखु दाखुयै आङो सल्भ खालामगोन नालाय थ' अके फार्स्ट नाम्बार कुइसनखौनो सल्भ खालामनोसै 31 नाम्बार कुइसन बियो बेखौ जोङो सल्भ खालामनांगौ अके थ' बेयो अलरेडि मोनसे फ्रेक्सन आरो बेयो जोंहा 1 माने बिनि सिङाव मा दङ बिनि सिङाव 1नि सिङाव जोंहा मा दङ 1 दंबावो बेखौ सल्भ खालामनोबा नैबे 1 आरो बेखिनि गेजेराव दस्रा लानांगोन अके आरो जोंहा बेलेग उपाय गैया थानोबो हागौ जायखौ आं मिथिया अके थ' दस्रासो लाबा जोंहा मा जागोन 2 + 6 √3 + 4 √2 जागोन अके थ' मा जागोन होनना बुंदों +4 √2 जागोन होनना बुंदों थ' नै एलसिएम लानाय हिसाबै जोंहा गोजौआव मा फैगोन 2 + 6 √3 + 4 √2 फैगोन अके आरो नै प्लास सिन दङ प्लास अके मा मोनगोन 1 + 2 √2 + 3 √3 जागोन आरोखि दस्रासो लानो हानाय बायदि जाबाय आरोखि सोरबाफोर जुदि दस्रासो लानो जुदि रोङाब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय आं बेनि थाखाय आलादा भिडिअ लाबोगोन आरो नैफोरबायदि गिदिर मोनसे भेलु गोनाङाव टान जायो बुजायनो अके थ' इकुवेल टु सिङाव दङ जोंहा 2 + 6 √3 + 4 √2 दङ ओमफ्राय जोंहा सायाव मा जागोन नाय सायाव जागोन जोंहा नै 2 जों नै 1 जों प्लास जागोन 2 + 1 3 प्लास नैबे 6 √3 आरो 3 √3 जों प्लास जागोन थामहिनबा 9 √3 जागोन अके बेबायदिनो मा जागोन नै 4 √2 आरो 2 √2 प्लास जागोन माने 6 √2 जागोन आरोखि अके बेनि उनाव जों मा मोनगोन सिङाव बेखिनियाव जोङो कमन लागोन बेखिनियाव जोङो कमन लागोन मा लागोन 2आथ' 2 दंखायोनो प्लास बेयाव कमन लानाया मा फैगोन जोङो मिथिबायना बेयाव कमन फैगोन टेकनिकेलि बिराद प्रब्लेम जाबाय थादों आंहा बेयाव कमन फैगोन जोंहा 2 थालांगोन जोंहा मा 3 √3 + 2 √2 थालांगोन अके बे एखे रोखोमैनो नै 3आ 3 थासिगोन प्लास प्लासआनो थासिगोन बेखिनिनि गेजेराव जोङो आरोबाव कमन लागोन मा लागोन 3 कमन लागोन अके मा लागोन 3 कमन लागोन 3 कमन लाबा जोङो मा थागोन थागोन जोंहा 3 √3 + 2 √2 थागोन आरोखि अके बिनि उनाव जों आरोबाव इन्टारेस्टिं खामानि मावनांगोन बे जाबाय जोंहा बेखिना बे आरो बेखिनानि गेजेराव कमन लानांगोन अके थ' बेयाव 2 दङ बेयावबो 2 दङ थ' 2 कमन फैगोन बेयाव मा थालांगोन 1 थालांगोन 2आ फैबाय नालाय थालांबाय जेबो थालांलायदिया सरानिखौ बाहाय खोमोरना होनि आङो मा थालांगोन होनना बुंदों 1 थालांगोन होनना बुंदों प्लास बिदिनो थालांगोन जोंहा मा 3 √3 + 2 √2 थालांगोन अके अके आरो गोजौआवबो जों बिनि आरो बेखिनानि गेजेराव जों कमन लागोन थ' 3 नि गेजेराव 3 कमन फैगोन थालांखो मा 1 प्लास 3आथ' कमन फैदोंमोन थालांखो मा 3 √3 + 2 √2 अके दा नोंसोरो मोजां नोजोर होबा ग मोनगोन मोजां नोजोर होबा ग मोनगोन निखिना आरो निखिना जोंहा एखेबारे समान माने दानाय थांबाय थालांखो मा 3/2 थालांखो मा नै 3/2 थालांबाय 3/2 एन्सारा माबे जागोन नै सि नाम्बारा 3/2 अके थ' आसा खालामो बुजि मोनदों बेनि उनाव जोंहा 35 नाम्बार कुइसन थ' 35 नाम्बार कुइसन मा दिहुननो होनदों मोनसे कन माने जाबाय जं हासुं रेडियासआ माने सखावा जोंहा 4 सेन्टिमिटार आरो हाइट माने जौथाया 9 सेन्टिमिटार माखौ दिहुननो होनदों भलिउमखौ दिहुननो होनदों नै भलिउम थ' जं हासुंनि भलिउमनि फर्मुलाया मामोनथाय आं एसे बावगारबाय थेवब्लाबो जिमाखिनि गोसोआव फायदो आंहा जं हासुंनि रोजागासिनि फर्मुलाया जोंहा 1/3 pi r²h सम्भब हा आं सियर नङा नोंसोरो गुगोल खालामना नायबानो जाबाय अके बेखौनो हमना लानोसै आङो 1/3 * pi * r² माने नैया 4 दङ थ' 4 * 4 हमना लानोसै h बेसेबां 9
9 अके गासिबो एक्चुअली इनटुआनो नैफोर हा गासिबो इनटुआनो बेफोरो थ' नै 3 आ नै 9 खौ राननो हायो 3 थालांखो मा जोंहा थालांखो जोंहा नै पाइ थालांबाय 4 थालांबाय 4 थालांबाय 3 थालांबाय थ' 4 into 4 16 16 into 3 बेसेबां जागोन 16 into 3 16 into 3 जिना से 4 48 बेसेबां जागोन 48 48 आरो नै पाइ दोङो 48 पाइ ओके मबे 48 पाइ जोंहा नैबे एन्सारा बि नम्बर 48 पाइ सेन्टिमिटार किउब रोजागासिनो सानगुदिया सानफ्रोमबो सेन्टिमिटार किउब ओके सेन्टिमिटार किउब माने घनमिटार जायो आरो घर सानगुदि जायो आरोखि बेनिखायनो जागोन एन्सारा बि नम्बर बिनि उनाव नेक्स्ट 30 नम्बर बेखौ सल्भ खालामनांगौ बेवहाय मा दङ a by b is equal to 4/3 बेवहाय मा बुजिनो हायो जोङो देखा देखि बुंनो हायो जोङो मा a नि भेलुआ जोंहा मा जायो 4 आरो b नि भेलुआ 3 होनना बुंनो हायो a नि भेलुआ 4 आरो b नि भेलुआ 3 होनना बुंनो हायो खालि नैबेयाव जोङो फजनाल' होनांगौ थ' 6 a नि भेलुआ बेसेबां a नि भेलुआ 4 आगोथिं सरि बिथिं जोंहा दङ प्लास 2 b नि भेलुआ बेसेबां नै 3 बेसेबां नोङो 3 आरो सिङाव जोंहा 4 a नि भेलुआ बेसेबां आगो 4 प्लास सरि माइनास नि माइनास 2 b नि भेलुआ जोंहा आगोआव 3 ओके 6 into 4 6 into 4 24 plus 2 into 3 6 4 into 4 16 minus 2 into 3 6 ओके थ' मा जागोन जोंहा 24 plus 6 30 सिङाव जोंहा 10 जों रानबा जोङो मा मोनखो जोङो 3 एन्सारा जागोन जोंहा नैबे ए नाम्बारा 3 ओके बे ए नाम्बारानो जागोन जोंहा एन्सारा ओके थ' आसा खालामो बुजि मोनदों जुदि माबाफोर जुदि बुजि मोनाखैबा प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय बेनि उनाव जोंहा 39 एक्चुअलि जोबोद गोरलैसो बेयो मोनसे 3 खना जोंहा ट्रिगोनोमेट्रिनि कुइसन एक्चुअलि थ' हमना लाबाय जोंहा 3 खना सुना बुंनाय लोगो लोगो सानफ्रोमबो मोनसे खना थेखानि 3 थायो जोंहा ए बि सि नै थिटाखौ जों बेखौ हमना लानोसै ओके कस थिटा होनना बुंनाय लोगो लोगो कस थिटा होनना बुंनाय लोगो नि थिटा होनना बुंनाय लोगो लोगो जों गोसोआव फैयो मा हासा बाय लावाखान्थि हासा बाय लावखान्थि थामहिनबा नै सावगारियाव जुदि नायो जोङो हासाया मा जोंहा ए बि नैबे ए बिया आरो लावखान्थिया जोंहा ए सिया ओके थ' कस थिटा इकुवेल टु मा होनाय दङ जोंहा 5/13 थ' ए बिया जोंहा मा होनना बुंनो हायो दायो जोङो ए बिखौ जों मा बुंनो हायो 5 होनना बुंनो हायो आरो ए सिखौ जोङो मा होनना बुङो 13 बुंनो हायो थामहिनबा नैबेनि भेलुआ 5 नैबे जाबाय 13 थ' नैखौ दिहुननांगौ पाइथागरासनि फर्मुला जों बाहायगोन पाइथागरासनि फर्मुलाया मामोन जोंहा ac स्क्वायर इकुवेल टु ab स्क्वायर प्लास bc स्क्वायर थ' ac नि माना बेसेबां 13 स्क्वायर इकुवेल टु ab नि स्क्वायर बेसेबां 5 स्क्वायर आगो नि स्क्वायर दं नालाय प्लास bc स्क्वायर ओके दिस इमप्लाइ 13 स्क्वायर माने 169 13 स्क्वायर माने जोंहा 169 ओके र' एक मिनिट 13 स्क्वायर माने जोंहा 169 आरो 5 स्क्वायर माने 25 बेखौ लेफ्टथिं लाबोनाय लोगो लोगो माइनास 25 जागोन इकुवेल टु मा थागोन जोंहा बिसि स्क्वायर जागोन ओके थ' 169 25 थानाय लोगो लोगो 144 थागोन इकुवेल टु बिसि स्क्वायर 144 माने मा जोंहा 12 स्क्वायर इकुवेल टु बिसि स्क्वायर थामहिनबा 12 इकुवेल टु बिसि जागोन ओके 12 इकुवेल टु मा जागोन बिसि जागोन ओके थ' नैबे ओंखारगोन नैखिनि नैनि माना जागोन जोंहा सरि नैनि माना जागोन जोंहा आरो बेनि माना जागोन जोंहा 12 ओके थ' माखौ दिहुननो होदो जोंखौ साइन थिटाखौ दिहुननो होदो थ' साइन थिटा नैबे खनायाव साइन थिटा दिहुननांगौ आरोखि साइन थिटा होनना बुंनाय लोगो लोगो जों मा बुजि मिथिगोन ना थोंगोर बाय लावाखान्थि लावाखान्थि थ' नैबे खनानि थाखाय थोंगोरा जाबाय जोंहा बिसि मा होनना बुंदों जोङो बिसि आरो लावखान्थिया जोंहा मा एसि थ' एन्सारा मा जागोन जोंहा 12/13 थ' 12/13 नैबे जोंहा डि नाम्बारा सरि नै सि नाम्बारा ओके सि नाम्बारा जागोन जोंहा एन्सार
Okay, p by h. Okay, 12 by 13. तो बेनोमोन बेनि एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट जुदि नायोबा जोङो मा कुइसन दंबावो जोंहा sin थीटा होनना बुंदोंथ' अके बेनो जागोन अके बेनो जागोन नेक्स्ट जोंहा 44 नाम्बार कुइसन 44 नाम्बार कुइसनाव मा सोंदो 44 नाम्बार कुइसनाव आच्छा मोनसे बेंखन होनना सोंदों बेवहाय मिरु दङ जोंहा बे मिरुखौ ओरैबायदि जोंहा हमना ला मोननै सखा लादों आरोखि नै जायगा आवग्रिना बेखौ सेक्टर होनना बुङो बेखौ जोङो सेक्टर होनना बुङो बर'आव बेंखोन्दो होनना बुङो एक्चुअलि अके थ' नै खनाया बेसेबां होनना बुंदों 30 डिग्री होनना बुंदों दा नै बेंखोन्दोआ आवग्रिना लानाय नै बेंखोन्दो आवग्रिना लानाय नै खिनानि दब्लायथिखौ दिहुननांगौ अके बे बेंखन आरो बिनि सखा बेसेबां होनना बुंदों नैबे जोंहा 6 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार आरो नै खनाया जोंहा 30 डिग्री नै खिना एरियाखौ दिहुननांगौ थ' बेनि दिहुननाय फर्मुलाया बिराद गोरलै एक्चुअलि 10 आव दङ जोंहा क्लास 10 आव दङ बेनि अंकआ बे जागोन जोंहा थीटा बाय 360 इनटु पाइ आर स्क्वायर अके थीटाया बेसेबां जागोन नै 30 डिग्री होनना बुंदोंमोन नालाय थीटाया बेसेबां जागोन होनना बुंदों नैया 30 डिग्री थ' थीटानि जायगायाव मा फैगोन सायाव 30 सिङाव 360 अके इकुवेल टु पाइ सरि इकुवेल नङा दे सरि इनटु पाइ आन थागोन इनटु आर स्क्वायर आर माने 6 इनटु 6 अके 0 0 0 केन्सेल आरो बेनिफ्राय नै 6आ नै 36 रानगोन 6 आव बेखौ 1 नै 6 दो केन्सेल अके थालांखो मा 3 पाइ मा थालांखो 3 पाइ नै 3 थालांबाय आरो नै पाइ 3 पाइ दंना गैया 3 पाइ एन्साराव नै ए नम्बर एन्सारा अके थ' एन्सारा जोंहा ए दानिया फैगोन जोंहा 47 नाम्बार कुइसन 47 कुइसनाव ए पार्सन मुभ्स फ्रम पि टु किउ सासे मानसिया नैबेखौ हमना ला बिन्दो मोनसे नैबे मोनसे बिन्दो बेखौ पि होनना बुंदों बेखौ किउ होनना बुंदों मानसिया बेयाव थांदों र' दे सरि इन ए सेमि सार्कुलार पाथ अके सेमि सार्कुलार माने खावसे बेंखननि महराव थांदों ओरै थांदों आरोखि दा जों खोथा जुदि बुङोबा जोङो अके नैबे मोनसे बिन्दोनिफ्राय नै मोनसे बिन्दोसिम थांदों थिगानो सिदा थाङाखै थांदों मा बेंखनारि महराव थांदों अके ओरै थांदों ओमफ्राय बियो आबुं गिदिङाखै बियो मा खालामदों थोंजोङै फैदों एखम फैदों आरोखि अके एरै थांनानै बेनो दे केसा एरै थांनानै एरै फैदों आरोखि थ' निखिना जाबाय जोंहा बेंखन हांखोनि खावसे एक्चुअलि बेंखन हांखोनि खावसे आरो निखिना जाबाय जोंहा मा जुदि बेयो जोङो मोनसे बेंखनबा बे जोंहा मा खावहांखो थ' मा होनना बुंदों शर्टेज डिस्क अके 4 किल'मिटार निखिनाखौ मा होनना बुंदों 4 किल'मिटार होनना बुंदों बेनिफ्राय नैबेनिफ्राय बेसेबां होनना बुंदों 4 किल'मिटारबो होनना बुंदों 4 किल'मिटार होनना बुंनाय लोगो लोगो 4 किल'मिटार होनना बुंनाय लोगो लोगो नैबे जोंहा बेंखननि मिरु जागोन थ' नैबे 2 किल'मिटार नैबे 2 किल'मिटार अके 2 किल'मिटार बे 2 किल'मिटार अके मा दिहुननो होदों जोंखौ टटेल पाथ कभार बाय थ' निखिना बेंखननि खावसे बेंखननि सोरगिदिं सिमाया मामोन जोंहा 2 पाइ आर मोन खावसे माने डिभाइडेड बाय 2 नै 2 केन्सेल थांबाय माने मा थालांगोन पाइ आर मा थालांगोन अनलि पाइ आर माने पाइ आर प्लास नैखिना पाइ आर माने नैखिना अके नैखिना बेसेबां 4 किल'मिटार अके थ' आरनि भेलुआ मा जागोन होनना बुंदों निया 2 निखिनानिफ्राय निखिना मा आर माने 2 थ' जोंहा मा जागोन नै आरनि भेलुआ फैगोन जोंहा 2 माने 2 पाइ प्लास 4 2 पाइ प्लास 4 नैबे एन्सारा जागोन जोंहा बि नाम्बार एन्सार अके थ' बाहाय बुजायनो नाजादों बुजि मोनदों ना मोनाखै मिथिला आरोखि दे लोगोफोर बिनिफ्राय नेक्स्ट एसे गोरा कुइसनफोरा नेक्स्ट कुइसन जोंहा The 3 angles of a triangle are in ratio. Okay, मोनसे आखान्थिथाम होनना बुंदों मोनसे आखान्थिथाम हमना ला बे आखान्थिथामा बे मोनसे खना मोनथाम खना दोङो निखौ 1 होनना बुंदों निखौ 3 होनना बुंदों हमना ला निखौ 5 होनना बुंदों आरो खोथाजों खोथा खिन्थु रुजुथायाव दङ नालाय थ' बेखौ जों मा हमगोन 1x 3x आरो 5x हमनो हांगोन अके मा हमगोन 1x माने जोङो x प्लास 3x प्लास 5x इक्वल टु मा लोगो मिथिगोन ना 180 लिरगोन मानो 180 लिरदो मानो होनबा
मोनसे आखान्थि थामनि इसिं खनाफोर नैबे मोनसे खना नैबे मोनसे खनानि खना बे इसिं खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां 180 बेनिखायनो x प्लास 3x प्लास 5x इक्वल टु 180 लिरनाय जादों ओके त दिनाव दाजाबा मा मोनगोन जोङो 5x प्लास 3x 8x प्लास x 9x इक्वल टु 180 इट मीन्स x इक्वल टु मा जागोन 9 आ रानिगोन राननाय लोगो लोगो मा थागोन 2 0 जागोन x नि मा जागोन 2 0 जागोन ओके आरो माखौ दिहुननो होदो लार्जेस्ट एंगेलखौ दिहुननो होदो तो x नि भेलुआ जुदि जोंहा 20 जाबायब्ला लार्जेस्ट एंगेला जोंहा 5x ओके तो x नि भेलुआव x नि जायगायाव जुदि जोङो 20 फज'नो हायो x नि जायगायाव जुदि जोंनियाव जुदि 20 फज'नो हायो 20 into 500 तो नैबे जागोन d नम्बर एन्सारा खै नम्बर एन्सारा d नम्बर एन्सारा ओके बिनि उनाव जोंहा 11 नम्बर क्वेश्चन एक्चुअली मेंबायबो सल्व खालामनानै 11 नम्बर क्वेश्चन 11 नम्बर क्वेश्चना नामनो लोगो लोगो ओके 16% अफ उमुक उमुक 16% नामनो लोगो लोगो 16 by 100 into मा जागोन मिथिगोन ना 16 प्लस सरि रदे एक मिनिट 16% नामनो लोगो लोगो एक प्रॉब्लम गया 16 by 100 ऑफ नामनो लोगो लोगो into 16 plus 16 whole square आरो सिङाव 16 into 16 ओके बेखौ बुजायदों आरोखि तो गोरलै नायनो थाङोबा मा जाना दङ गोरलैयानो जाना दङ 16 by 100 into 16 plus 32 square माने मा 32 into 32 सिङाव जोंहा 16 into 16 ओके 16 into 16 16 दे 32 को रानबा 2 16 32 रानबाथाय 2 सायाव थाबाय जोंहा 16 into 4 सिङाव थाबाय जोंहा 100 ओके तो गोजौनिखौ सानजाबा मा जागोन जोंहा 64 by 100 100 आ 64 को रानबा मा मोनगोन 0.64 एन्सारा 0.64 एन्सारा 0.64 नैबे एन्सारा नैबेनि एन्सारा नैबे डी नम्बरा 0.64 ओके ओके तो बिदिनो 22 नम्बर क्वेश्चनखौ नाय 22 नम्बराव मा दोङो ए मेटेल स्पेस अफ रेडियस 24 मोनसे दुलुर दे बियो बेंखन नङा मोनसे दुलुर होनना बुंनाय लोगो लोगो ओके मोनसे दुलुर आच्छा बे दुलुरनि सखआ बेसेबां होनना बुंदों 24 सेन्टिमिटार होनना बुंदों 24 आरो बेखौ मोन दाइन समान बाहागोआव रानदों ओके दा बेंखनखौ जुदि नोङो समान बाहागोआव राननाय जायो बेथ' बेंखन जाया बेथ' मा होनगोन बेखौ लदासेल गावस्रानाय अन्थाइफोर बायदिसो जाना थागोन ओके बेखौ आरोबाव गलायनानै बेखौ दुलुर बनायफिननाय जादों आरोखि थामहिनबा बियो आरोबाव समान महरनि दुलुर जादों आरोखि खोथाजों खोथा ओके सावगारि देखायनो थान जादों आंहा थ' खोथाजों खोथा बे मोनसे बेंखननिफ्राय जेब्ला बेखौ जों सेंखावजोब्बाय बेंखन नङा एक्चुअली दुलुरनिफ्राय जेब्ला जों बेखौ मोन 8 बाहागोआव राननायनि उनाव जे मोनसे फिसा बेंखन मोनबाय दुलुर मोनबाय बे दुलुरनि सखाखौ सोंदों आंनि बायदिबाथ' गोरलै जागोन गोदोर दुलुरनि रोजागासिनि फर्मुलाया मा बेखौसो नांगोन जोंनो फार्स्टआव सिमान गोसोआव दङ 3/4 ना 4/3 मोन 3/4 ना 4/3 मोन अच्छा भलिउमना 4/3 ओके 4/3 जागोन गोदोर दुलुरनि रोजागासिनि फर्मुलाया 4/3 पाइ आर किउब ओके बेनो जागोन इक्वल टु 4/3 ओके बेनिफ्राय पाइ इन्टु जोंना दङ आर किउब माने जोंहा नेया 24 सेन्टिमिटार 24 into 24 into 24 दा बेखौ मोन 8 बाहागोआव रानदों माने बे गासैखौबो मा खालामगोन बे गासैखौबो आखौ दाइना रानगोन ओके दाइना राननाय लोगो लोगो जोंहा गोजौनि बोखाव खोन्दोआ मा जागोन ग्रोब जनो हागोन माने ग्रोब जनो हागोन होनना बुंनाय लोगो लोगो ओरैबायदि जागोन केसा सिङाव थागोन 3 सानजाब 8 सायाव थागोन जोंहा
सा थागोन जोंहा 4 into pi into 24 into 24 into 24 थागोन अके 24 थागोन अके थ' बेखौ जुदि मोजां नायोब्ला जोङो दाइना 20 राननो हायो बेसेबाङाव 3 अके बागेराखौ राननो हाबाबो आं दाना नै 3खौ राननो हाबाबो दाना मानो होनबा जोंनो माखौ सोंबाय थादो सखाखौसो सोंबाय थादो माखौ सोंबाय थादो नैया रेडियास सोंबाय थादो थ' नै 4/3 निखौनो थाथोंसै केलकुलेट थाखाथोंसै अके 4/3 पायानो थाथोंसै दिनाखौ सिफायबानो जाबाय दिनाखौ सिफायबा जों मा जागोन 24 into 24 24 into 24 जागोन 576 sure ना 24 into 24 जेनथ' खालामसे बेसेबां नै 8 9 नेसिन जाब्रै 8 नेसिन जाब्रै 4 6 आरो 17 7 sorry ब्रैसो 576 576 okay 576 आरो मा साननांगोन 3 साननांगोन into 3 साननांगोन 3 जादु जेन दाइन खालामसे 21 नि 21 नि 2 2 आखाइ लाखिबाय 2 3 सानजाब 55 16 17 1728 माने मा ओंखारखो into 1728 1728 आ 4/3 pi 1728 आ 12 नि क्यूब जायो एक्चुअली माने जायो 12 नि क्यूब जायो जाबायना 4/3 pi r क्यूब जाबायना नैबे r जाबायना r बेसेबां होनबा 12 r बेसेबां होनबा जों आन्सारा 12 बारो 12 नैबे ए नम्बर आन्सारा अके थ' दिनै बेखिनिखौनो सल्भ खालामबाय आसा खालामो माबा नङा माबा मोनसे सोलोंनो हादों आंबो जा रोङो बेखिनिखौनो फोरोंबाय जुदि गोब्राब एबा मोजां नाङाखै प्लिज अननानै कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय आं बेनिख्रुइ गोरलैयै बुजायनो नाजासिगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय गुड नाइट